गोसोनि दुखु सुखु हांमा हांसा बेरायहैनो नागिरदोंमोन लोगोफोरा ओमफ्राय नै लामा ससेयाव अखा हानानै मालायनि दखानावसो हाबसोना थानांबाय। आजायासो खुसिया सार मोनबायना आजाया बेखौ नुनानै अखा हासि जालायबाय लामायाव थाद'नांलायबाय दिनैनि बेरायनाया ओरैनो ओमफ्राय ओरैबो नै रेल गोलावबो थांगासिनो सक सक रेलगारि खारो आद' मोनहा दा बेयाव गाखोना फिल्टारात नाहरो थांखिसिम सहैनांगोन जेने थेनेबाबो सुजुनाय सिमाङा जाहाथे फैमाल जाया लागावबायनि अखाया सेस जा हाबाय हाबनो मोनो औ दे फेरखङा दा हेमलेट खुबाय हेमलेट खुखांनानै बिथाङा दा खानायखौ फोसाबसिगोन ओमफ्राय फोसाबनानै साहा बागानाव बागानिया बायदि साहा खासिगोन आरो जोङो दा बङाइगाव साहा बागानाव बेरायनो फैदों ओमफ्रायो लामायाव अखा हाना होबाय थाबायना बिनिखायनो लेट जाबोबाय थाथ' नै दासो मोनफैदों नारदाबो एसे अखा सिजाबाय थेवब्लाबो बेरायनो मोनबाय आरो अखा सिजाबाबो आंलाय सानदोंमोन बेरायनो मोनगोन ना मोनला ओमफ्राय दा मोनफैबाय जों एसे बेरायलाबायनोसै फटक लानोसै थांसै थ' नार सालायदो बै नै साहा खागासिनो दङ लोगोफोरलाय बेहाबो खाखांनानै दा न'आव थांनो नागिरबाय दालाङा नै फिसा गोलैगोलै नार फुरा ना दङनो बेयाव लामाया नै ओरैबो मोनहास'वा ओरैबो मोनहास'वा जोङो दिनै गोसोआव गावखौनो गाव बागानिया बायदि मोनदों ओमफ्रायो फट'खौ नोंथाङा अबेयाव लायो आयै फिसा खानाया दावखोजोब्बाय नै फेस्टिभेल फैनाया मोजां नै खानाया आयै जालालै आयै ओइ नुनाय दुखु नांथाव जाबाय नोगोद दुखु मोनबाय आं साहा बागान गोसो गोरबोखौ सुदेम मोनो बेरायनो मोनोब्लाबो ओंखायनो सम सम गोबावजों खेबसे बेरायग्लांला बायनांगौबो गोसोनि दुखु सुखु हांमा हांसा गोरबो बिखा एसे खैरोम दैरोम मोननायफ्रा स्रां मोनो नेफोरखौ बस खिया मा होनो नों साहा बिलाइखौ दहायनो एरैखादों बोराय दे जाम्बिलायबाय बिदि खायो सोरबा मालायबा फाइनालि सफैमारबाय आरोना जों साहा बागानाव
मा सानना मोनामसुबाय थाखो नों जेनेबा देलाय खिथालाय मा सानना मोनामसुबाय थाखो बिदिखौ खमायो आइसे दादा दे बिथांमोना मालाय खामानि थांनानै फैखांबाय गावबा डिउटि माबा मोनसे मोनामगोन साननानै मोनामसुदोंमोन आङो ओमफ्राय साफा बोरैबा बै जानायावथ' मोनामोना माखौ गोसोखांदों माखौ गोसोखांदों साफात गथा सायाव होग्रायादि एसे मोनामोना ओमफ्राय मोनामगोन आं साननानै माखौ गोसोखांदों मिथिबाय नों मोनामसुनायखौ नुनानै सिसा मोनामसुयोना ओरै बेखौ गोसोखांदों आं नों साहा बिलाइ मोनामसुनायनिखौ नुनानै दे फट' लानो होननाया दा साना अके फट' लागोननि आरोना जों दा आं लाया फिरखं लागोन आंथ' मानो असाइस फेसबुकाव नुखागोन हाबाब मासि मोजां गारना थांनो बालायलांबायलै बाबा फिरखं हुइ नोंथाङा बे साहा बागानाव फैनानै माबायदि मोनखो फंनैसो फोरमायना होदो दे गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय लामा ससेयाव अखा सिजा फैनायखौ एसे दुखु मोनो आरो आदसा ओमफ्राय बेयाव फैनानै दहायनि अखा सिजानायाव दुखु मोननायखौ बावगारलांफिनजोब्बाय ओमफ्राय दा नै मोनाबायबो न' फारसे थांनांसिगौ आदसा खुन्दुं खानलां होनांगौ नालाय आदसा ओमफ्राय बहाबा हाबलांबावगोन ना मा होनदों आङो दा बिशालाव दसे हाबलांगोन लोगोफोर मानो होनबा न'नि बुस्थुफोर नांगौ जादोंमोन नालाय ओमफ्राय मोनगोन ना मोना मिथिया ओमफ्रायो आदसा आं फसायनाय मोनोबा लागोन ओमफ्राय आं फसायनाय मोनाबा लाया आदसा ओमफ्राय मा होनो ओमफ्राय आङो नार'नो मोनसे बुस्थु गिफ्ट होनो नागिरदों दा र' आदसा ओमफ्रायो थेंक इउ बेनि थाखाय ओमफ्रायो मा होनो बङाइगावनि मोनसे फ्लाइअभार गोदानाव जे मोनसे पार्क दङ गोदान बेयाव हाबलाङा नोंथाङा गोसोआथ' सानदोंमोन ओमफ्राय गोबावजोंसो खेबसे बेरायनो मोनो नालाय बिनिखायनो हाबलांनो सानदोंमोन दा नारदनि सायावसो थांसिगोन आदसा अब्ला दा नायसै हाबलांनो हास्लाबगोन हास्लाबाना बोथोराबो अखाबो हानो हागौ नालाय ओमफ्राय हास्लाबोबा हाबलांसै ओमफ्राय हाबलांनानै डाइरेक्ट बिशालाव हाबफैसै ना सिनिथिनि बिशालावथ' हाबखागोन बिशालाव मानिया लोगोफोर आं जेरै थिनबाबो हाबगोन आदसा बिदिब्ला आवगायफिनसै सल' जों आवगायफिनसै दा ना माबा फारसे न' फारसेब्रा माबा बेखौथ' होनब्रा न' फारसेथ' नंथ'वाब्रा बिशाल फारसे मा बिशाल नङाबा बे बङाइगाव फ्लाइअभार पार्कआव हेल' गाइस आइदि मा हाय गाइस हेल' गाइस जों दा थांसै फाइनालि थांफिनमारसै ओमफ्राय गालांनोबो थांनो बादों बायदि मोनदोंमोन फिरखङा होमब्लाबो उफाय गैया बेयावथ' संसार गोनां मानसिफ्रा बेयावथ' थाबाय थानानै माबा मोनसे जेबो मुलाम्फा जाया बेनिखायनो जों दा बांद्राय मोनाबाबो डिस्टार्ब जागोन उसुबिदा जागोन लामाफ्राव बेनिखायनो जों आवगायफिनसै सल' हमखानोसै नामा हेलमेटखौ येस बिकज लामाफ्राव चेकिं सिगां बा माबा मोनसे बिनि थाखाय आरो सेफटिनि थाखाय गावनि थाखाय गानखाना लानाय जाबाय रायजोफोर नोंथांमोनाबो दाबसे जायगायाव थाङोब्ला अननानै प्लिज आं रिकुवेस्ट खालामो अलवेज हेलमेट गान आरो मा जेब्लायबो ड्राइभखौ आरो गोसोखौ गोरा खालामना ड्राइभखौ मोजाङै माने बायसान्सनि थाखाय गोसोआव लाखानानै आनान गसाइखौ गोसोआव गाबज्रि गाबज्रि सलाय अब्लानो इसोरा नोंखौ मोजाङै मोजां न' फारसे जाबायदिसो मोनलायलांबाय आंखौ जोङो दा थांफिनसै लोगोफोर मोनाबायबो नालाय अके नोंखौ गाननांगौ हामा मेगना नुवाखै नों आदि पापि आं बुरायनि बेखा बेयाव मा बुस्थु दङ दाहाय बिशालाव थांनायाव माबा मोनसे बुस्थु बिबासो मिन्थिगोन दा बिदि बेग सुनाया नोंनाव उइनायदार जादों दे सरि बेबि खामोन बिदिनो लाखागोन होनबा लोगोफोरा दा गाखोनोसै गारियाव दिलाय जोंहा रायजो मोनाबायबो नालाय ओंखायनो मानसिफोरा सेस थांजोब्बाय जेरै मोसौ मैसोआ सैमा अमा दाउफ्राबो गाव गावनि गलि सिनायो थिग बेबायदिनो हाब मानसिफ्रालाय गलिखौ सिनायाबा माथो जाखो एकदम माने आं दोनदों मा होनो मानसिनिख्रुइ देरसिन माबानिखौ मानसिनिख्रुइ माबाखौ दाउ अमाखौ देरसिन दोनदों मा जामोन मानसिया जेन'बा गलियाव थाग्रा जाबाय आरोना बिनि बुंनाय स्टाइला मानसियानो बुजिनानै न' फारसे थाङाब्ला मोसौखौलाय मानसिसो लायो दा
आङो लरा गोरा बुङो मानसिनिफ्राय सुबुं माहारिनिफ्राय आङो माबाखौ जिब जुनारखौ गियान गोनांसिन खालामबायब्रा दा बिदिबाथ' नोंबो गियान गैयियाव गोलैखादों सिरि जाबाय दाना আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে দেন মোনাবাই मोनायाव कुन्दाफोरखौ सोनो मोजां जाथारबाय नै लोगोफोर दा जोङो गेट मोनफिनबाय नै थांफिनसै न' फारसे बाय बाय साहा बागान नै लोगोफोरजों दा ओंखारबोनानै बे गेटखौ मोनफिनबाय आरो ओमफ्राय जों दा ओरै थांसै ओरै थांसै नै औ सोलाव सोलाव बिदिनो हाबोमोन आरो ना बिजों थाङोमोन ओमफ्राय दा ओरै थांसै जोङो औवाव थांसै औवाव थां औवाव मोनाबा वाव नाइस मोनाबाथाय ना जि फटक लायो हाबजेनबाय बिथाङा फेरखं Timmy Park boksa benar nah na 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 ha बाथौ रोजोबबायदि एसे एखेना अ नै बे जाबाय फ्लाइअभार आरोना ओरै मानखोनानैनो मानख्लायफिनै नैबाव फेरखं दं आरोना बेनि गाहायाव आरो वाव बिउटिफुल फ्लावार वाव फेरखं फाइनालि हाबमारबाय आरो ना हाबनोमोन आं गोसोखौ मोजां मोनबाय माबेलाय राजमहल ना मा जाखो I don't know बारैयो मोनसे बुस्थु मा बुस्थु बेलाय फटक लायोबा फेरखं अ बे जाबाय फेरखंनि राजथावनि ना मा होनो येस वाव बिउटिफुल रे वाव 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 आयु आरे नों बाव दं आरो जेबा गाथियाव लानो नाङा जेखेबलाय मोनसे मा लानाङा लाबावगोन लोगोफोर मोनायाव भिउआ बेबायदि जायो ना ओमफ्राय नै लोगोफोर आङो नैबाव दं आरो ना बे आंनि राजमहल बिथाङाबो आंजों लोगोसे इन्जय लाफाबाय बेरायनायाव ओरै थुदो नारद ओरै थुदो ओरै इमान गुवार नङा जायगाया थेवब्लाबो आयु बिदि बेरायबाय लोगोफोर दिनै जोङो बिरादनो एबार देन बिनिफ्राय थांसै बबाव बिशाल मार्केट नै मानसिफ्रा नै जा गिदिर गिदिर मानसिफोर दङ नैबेयो जाबाय नैबे ओरै देखायलाय नैबे जाबाय आबै ओमफ्राय आबौआ नै गाबदों आबौआ नै आबौआ गाबदों बे आबौ गाबदों लोगोफोर आं दा नैबे जायगायाव दं आरोना आं बिनि गेजेराव दं ओमफ्राय बिनि गेजेराव थायोनो दा आङो नैबे माबाखौ फेरखंखौ आं दा फट' खेबगोन आरो ना फेरखं आं नोंथांखौ फट' खेबगोन दै नों
नों मोजाङै माबा थादे जागोन ना थादे दे आं नोंखौ फट' खेबगोन लोगोफोर जोङो दा ओंखारलांनोसै ओमफ्रायो फटकबो लाखांबाय माबो लाखांबाय नै बियो जि दावखायो जोङो दा ओंखारलांनोसै न' फारसे न' फारसे नङा बिसालाव हाबखांनानै थांनोसै बुजु Tata na Farkong. Finally Bisal. Oy. Kurti bag semangat nih Thôi nó xuống ở đây chứ ăn nghề chưa bác Đây đi căn này đúng không này Bây giờ đúng không ba Lihat, bener. Cuy Ini kan mau. Itu ya dosa ya Terus lagi kan. Kasih juga dah urus. Pilih kau dong mau undang Buyo lại buyo này leo này buyo Sendal lah nih sendal 파기도 진들라는 거 하면 예, 정말 좀 좋아 너 나가 라이나 젤렌드